खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। एबसु बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामा जथायै गिबि मन्थ्रिखौ लोगो हमदों। बिलासिपारायाव सानै बिसि फिसायखौ सिनाय मोनै उदखारिया बुथारदों। एनएफ रेलवेनि रङिया डिभिजनाव गोबां रेल सिबिथायखौ दोनथ'नाय आरो सोलाय-सोल' खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिटिआर गोरोबथानि 9.3 दफानि सायाव एबसु आरो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गुवाहाटी खारगुलियाव थानाय ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव रबिबारखालि सानजौफुनि 12:30 रिंगायाव सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि 9.4 दफानि सानस्रि बायदियै रन्जन दैमारिजों लोगोसे साबा बारग' एनडिएफबिफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां खालामनाय, 50 बारग' एनडिएफबिफोरखौ सिबिआइ आरो एनआइए केसनिफ्राय बोखारनाय आरो बिटिआर गोरोबथानिनो 9.3 बायदियै आद्रा थाबावनाय बारग' एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसनखौ थाबैनो होनाय आयदाफोरखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गुवारै सावरायज्लायनाय जायो होननानै मिथिहोदों। एबसु आरो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जथायै नारसिननायाव गिबि मन्थ्रिया थाबैनो भारत सोरखारजों सावरायनानै सिबिआइ आरो एनआइए खौ खावलायनानै बारग' एनडिएफबिफोरनि केसफोरखौ बोखारनो थाखायबो खोथा होयो। लोगोसे सावरायनाया जोबोद ओंथि गोनां जालाङो होननानै फोरमायथिदों। सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीयाबो बाहागो लायो। लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारी, बोजोबनि बारग' आफादगिरि अनजालि दैमारी आरो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। धुबुरी जिल्लानि बिलासिपारा नोगोराव सानै बिसि फिसायखौ सोरबा सिनाय मोनै उदखारिया गोबौ सिखाजों दानस'नानै बुथारलांदों। बुथारजानाय बिसि फिसायनि मुंखौ शाहजाल हुसेन आरो नाजरिना बेगम होननानै सिनायथि होदों पुलिसआ। पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थाबैनो थांनानै जाथायनि सोमोन्दै नायबिजिरहोयो आरो पस्ट मर्टेमनि थाखाय जिल्ला देहा फाहामसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। सुरुपेटा आरो पाठशाला रेल स्टेशनाव डाबल लाइननि खामानिखौ आबुङै मावफुंनो थाखाय एनएफ रेलवेनि रङिया डिभिजनाव गोबां हान्थियारि रेलनि सिबिथायखौ दोनथ'नाय आरो सोलाय-सोल' खालामनाय जादों। आलिपुरदुवार जंक्शन, लामडिं जंक्शन इन्टारसिटि एक्सप्रेस, लामडिं जंक्शन, आलिपुरदुवार जंक्शन इन्टारसिटि एक्सप्रेस, गुवाहाटी आलिपुरदुवार सिफुं एक्सप्रेस, आलिपुरदुवार गुवाहाटी सिफुं एक्सप्रेसखौ 26 आगस्त 2023 निफ्राय 3 सेप्तेम्बर 2023 सिम बन्द खालामथ'नाय जादों। डिब्रुगड़ निउ दिल्ली आरो निउ दिल्ली डिब्रुगड़ राजधानी एक्सप्रेस ट्रेनखौ रङिया जंक्शनजों फैनाय एबा थांनायनि सोलाय कामाख्या जंक्शननिफ्राय गवालपारा जानानै निउ बङाइगावसिम सिबिथाय होनो बिथोन होनाय जादों। बेनि अनगायैबो सानफ्रोमबोनि ब्रह्मपुत्र मेल, कामरुप एक्सप्रेस आरो नर्थ इस्ट सुपारफास्ट एक्सप्रेस ट्रेननि खारनाया 60 मिनिटनिफ्राय 90 मिनिटसिमहालागै लेट जानो हागौ होननानै मिथिहोदों एनएफ रेलवेनि खुंथाया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।